दिनै 18 मार्च मुलुगनां आइजो सान। हारियाव, समाजाव, हादोराव आइजोफोरा गोबां जौगानायनि हाबा मावदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन, जों बेखौ मोनथि मोनदों। दा बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान माजरबारि बर' गुदि फरायसालिनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव। बे गेवलां गेलेग्रा फोथाराव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 82 बोसोरसालिया जथुम्माया दिनै मैयानिफ्राय खुंजानानै दिनै नैथि सान। बे नैथि सानाव फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो जायो आरो लोगोसेनो बेवहाय जिल्लाजों लोगोसे मोनद' दख'रानि आफादगिरि नेहाथारियाबो गाव गावनि दख'रानि फिरफिलाखौ जोङो बिरहोनायखौ नुनो मोनो। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिनैनि हाबाफारिनि सोरगिदिं समायना रमायना बे गाब गोनां हाबाफारिखौ आङो दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। बे समाव जोंजों दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद एबा आबोबनि मानगोनां आफादगिरि सिला बसुमतारी बिथाङा बे समाव दिनै दङ। बिथाङा दान्दिसेनि सिगांसो दिनैनि बे गेवलां बे फिरफिलाखौ बिरहोयो। बे समाव आङो सिला बसुमतारी मेडामनि खाथिसिम आङो केमेरा पार्सन बिथांखौ लांनो थाखाय खावलायबाय। दिनै जिथुनाखि फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय, जिल्लानि फिरफिला बिरहोनाय लोगोसे गंद' दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। दिनैनि हाबाफारिनि सायाव मा बुंगोन मेडामा? गिबियावनो बड'लेण्ड लाइभ बिथांमोननिसिम जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जाखिनि हाबाफारि बेखौ नोंथांमोननि गेजेरजों बेवहाय मिथिसार होनो हादों। बेनिखायनो आङो गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय दिपा नौनारिनि सेङाजान माजरबारि गुदि बर' फरायसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो बेवहाय खुंनाय जादों। दा बिनिनो दिनै नैथि सान फिरफिला बिरहोनाय हाबाफारि। दा फिरफिलाया जों बिरहोखांबाय। बिनिनो माखासे जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि माखासे जाखिनि मावनो गोनां बे मावनो गोनां खामानिफोरखौ आङो जोंनि साफ्रोमबो आइजोफ्रा ज'यै जिहेथु समाज सिबिनाय, गावनि न'खरखौ गोख्रोङै मोजाङै फोसाबनानै लानाय, गावखौनो गाव साखा-फारा खालामनानै जौगासार सोलोंथाइ लाहोनो हानाय, गाव गावनि गथ' गथायफोरखौ जेब्लायबो मोजां लामाजों दिन्थिलांनानै गाव गावनि मुं आरो सुबिदाफोरखौ खामायनो हानाय, बेखिनिखौ जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै जोङो हास्थायो। बेजों लोगोसे खावलायहरो दिनै मोनफ्रोमबो दख'राया दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। जिहेथु थान्दै मेला जोंना जानानै थांबाय थांनाय हराव। बे थान्दै मेलाव जोङो गोजाम आफादा बायनानै गोदान आफाद दालांनाय जाबाय। जिहेथु जोंहा सम बायदियै जोङो खारफानो हायैनि थाखाय जोङो माखासे थांखि बा रिजलिउसनफोरखौ लानाय जायासै। बेखौ जोङो जेब्ला जोङो बिबानखौ गथायो बे समाव जोङो मोजाङै सोदांनानै जोङो जोंनि आफादनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जाखिनि मावनो गोनां बेखौ जोङो सोदांफिननानै बेवहाय बयनोबो मिथिसार होफिननाय जासिगोन। गोदान बिबानगिरि महरै सोर बिथांमोनखौ होनाय जाखो? गोदान बिबानगिरि महरै सिगाङाव थाखानाय गोजाम आफादगिरि सिला बसुमतारीया आंखौनो गायसनफिननाय जाबाय। माखासे बिबान लानायाव उसुबिदा जानायनि थाखाय आं दिनै गोदान आफादनि आफादगिरि जानानै थाफिननो गोनां जाहैबाय। जिथुनाखि दिनै मुलुगनां आइजो सान, दिनै 8 मार्च, दिनैनि मोनसे स्पेसियेल डे, बेयाव मा खावलायगोन रायजो राजा बा आइजो माहारि बा समाजखौ मा खावलायगोन? दिनै जिहेथु 1911 मायथाइनिफ्राय आमेरिकानि सासे आइजो क्लारा जेटकिन होननाय बिथांनि नाजानायाव दिनै बुहुमनि आइजोफोरा उदांस्रि मोनदों। जिहेथु आइजोफ्रा हौवाफोरनियाव जेसेबां मोनथाय दं बे मोनथायखौ बिथांमोननि नाजानायजों दिनै समान समान मोनफ्रोमबो बिथिंफोराव, राजनितियानो जा, फरायनायनि बेलायाव, माखासे समाज सिबिनायनि बेलायाव हौवाफोरा मा मावो बेफोरखौ समान समान मावबोनो हादों। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद हिसाबै मोनफ्रोमबो बिथिङावनो बाहागो मोनबोनाय हिसाबै दिनै साफ्रोमबो आइजोफ्रा बेवहाय गाव गावनि रोंगौथिखौ उदाङै दिन्थिनानै साफ्रोमबो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ फोथांनानै लाखिनांगौ। जिहेथु बेवहाय न'खराव बा समाजाव साफ्रोमबो
मोजां खामानि मावलांनांगौ बयनोबो बिबान। बेनिखायनो आं दिनैनि बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों आङो खावलायहरो साफ्रोमबो आइजोफ्रा ओंखारबोनानै समाजाव बा आफादनि खामानि मावनायफ्राव गोख्रोङै फैनानै मोजाङै ग्रोम ग्रोमै मावलांगोन बेखिनिखौ आङो खावलायहरबाय। साबायखर थाबाय मेदामसिम। मेदामानो जाहैबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद एबा सुंद'यै आबोबनि आफादगिरि सिला बसुमतारी। मेदामसिम साबायखर थाबाय। बे समाव फुंनिफ्रायनो जागायनानै फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै बिथांमोननि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। आं बे समाव धेमाजि जिल्ला धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिङाजान माजरबारि बर' गुदि फरायसालिनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारी, बड' लाइभ 24, असम लाइभ 24। गोजोन्थों, खुलुमबाय।